आदा जा गोथाव गोथाव मेथाइ लाबोखादों माथो बेसेबा गोबाव समनि उनाव दिनैसो गोथाव गोथाव मेथाइ मोनजासिगोन आंहा बिनानाव रांखावरि अहा जासे जाबानो जाबाय दिनै ओं आदा आं दिनै ओंखामखौनो जाला खोनालै साहाजों मेथाइखौनो जाना थानोसैलै आंहा दिनै आरो आदा मानो ओंखाम जाबावलायनांगो नों माथो चावमिनबो लाबोलायदो अख्लायनोसै इसे जा ओंखामखौ नङाबा गिस्टिक जाजागोन गेस्टिक गैयालै आंनि आदा बाराद्राय जाबा खिनाय जागोन जाथोंलै आदा खिनाय जेबो नङा फायखानाबो दंखायो दैबो दंखायो जेबो सिन्थायानो गैया ओंखाम जादे थेवबो इसेबाबो ओंखाम जा बेदर थाबासो जागौमोनलै आदा मानोथ' होनबा आदा बेदर लाबोआसै थै लाबोनांगौ एसेबाबो बेदर थाबासो ओंखाम जागौमोनलै आङो बेथोनोबो दा जाथ'ला दे ओंखाम गोजाखौलाय बेसे जानोलाय मेथाइखौनो जाना थानोसै आंहा दे दायो जानो हागोन दे दा मोना लाबोगोन आङो दायो लाबोदे आदा ओमफ्राय आंनि थाखाय हाबसे लाबोफा दे थै मा थै एसेबां गोबाव जाबाय लोंनोनो थाखै सानसेबो दिनैसो लोंनो नागिरदों मा थै बेलाय लाबोथारनांगौ दे आं मोनथिया देलै दे जागोन दे बिदानियावनो लोंनो बिनो लाजियाबो खोना इसोर लोंनाय जानायखौनो सोरबा लाजिलायबाय लाजिबा खाजि गोमायोलै आदा ओमफ्राय बिफा नोंहालाय मानो एसेबां गोबाव जाया सासे फाग्ला लोगो मोनदोंमोनलै बेनिखायनोथ' गोबाव जाबाय मोजां मानसि होननानै रायज्लायबाय हर फाग्लासो जाना होबायलै बुनोबो होसोनो नागिरदोंमोन आंखौ खारनायखायसो आङो आयु अबेनि जाखो फाग्लायालाय अबेनिनो बे फाग्ला मानसियालाय मा मोनथिगौ अबेनि माबा दैमायावसो गोलैना दङमोनलै गावनि नामखौबो गोसोआव गैयानो अबेनि बेखौबो गोसो गैयानो बे फाग्ला मानसि नङा मोजां मानसि जागोन आरो औ बिफा फाग्लायानो बियो अपन कैसे लग रहा है रे बताओ माताश्री पिताश्री बुवाश्री बा गायदे फिसा समायना नुथारदोंलै सिख्ला गेदेरनो माबा फिसा बर'नि बै एक्ट्रिस रखम नुदोंलै बै माबाया मा मुंलायो हेलेना रखम नुदों फिसा नोंखौ नंगौ आफा थां आफा नोङो आथिं सुइथां आं नोंखौ दिनै खेबसे खुलुमनांगोन नोंखौ दिनै एसेबां समायना दख'ना लाबोदों नोङो आफा दख'नानि नामा मा नाम आफा बुंलाय एसेबां समायना दख'ना जानो मा नामबा आंबो सोंफ्लाङासैना दखानिनियाव सोंनांगौ थां पिताश्री नोंखौ आं दिनै खेबसे खुलुमनांगौ ना थां आथिं सुइदो थां मा गल'ल' नायबाय थाखो थां दख'नाया आंखौ मा समायखादों न' आंखौ एक्ट्रिस रखम नुदों न' सोर एक्ट्रिस रखम नुदों आंखौ दिनै खिन्थालाय हेलेना एक्ट्रिस रखमबो नुदों फुजि एक्ट्रिस रखमबो नुदों संगिना एक्ट्रिस रखमबो नुदों आरो पाम्पुलि एक्ट्रिस रखमबो नुदों ओमफ्राय गेमस्रि रखम सेक्सि नुवाखै होनबा आंखौ नुलाया गेमस्रि एक्ट्रिस रखमबो नुदों नोंखौ फिसा ओमफ्राय हिन्दी फिल्मनि एक्ट्रिस रखमबो नुदों न' आंखौ केट्रिना आरो आइशौर्या राय रखम औ नुदों फिसा जा समायना नुखादों नोंखौ दिनै फिसा आयु नोजोरसो नांगोनलै अबावबा थां एसे काजल लाय थां अबावबा नोजोर नांगोन होमबा एबारे फुजायाव सेंग्राफोरनि सिगाङाव मडेल थाबायना दिन्थिगोन आङो बाजै मा गल'ल' नायबाय थाखो थां साहा फुदुंहैथां र' फुदुंहैनि बेसेबा गिलिर जाखादों नाया मानोथ' लायो हायाबा एसेबां मानि ना आं लागोन होनबाबो आंनो लानो होलाया बिहासो आं दे हाखागौ लानो थिखांनो हाखागौना आङो माखार आथिं आखाइ सुनानै फन खालायनोसैलै फोजोंसारखौ मोस्रोमागै नोङो नाखौ बासिथ' दे नोंलाय माथो खालायगोन होनबालाय खामानि दङ दा आंनिया मोनसे मा खामानि ओंखारलायखो नोंनियालाय ओंखारदों र' मोनसे दे नोङो बासिबाय थाथ' दे दोनथ' नोंनि खामानिफोरखौ सिगाङावनो नाखौ बासिग्रोनि फै सानैबो अबावबा सेवगोन नाया नोंनि खामानिफोरखौ उनाव मावनो हागोन दे फै बासिग्रोनि र' दसेनो जागोन बाबु दिनै नोंबो बासिनाय जाबोरफोरखौ
थोद बासिया आङो मानसियाबा ना सानानै कटक मेंदो बिब' सानै सानै थालायनानै आङो नाखौ सायलायनांगौ नामा बासिलायनांगौ बिब' सानै थाबा मा ना बासिनो हाया आरो दै आं बासिदोंलै आं बासिया दा देलै आब' फैदो माखारै सायनोसै नाखौ सायना दोननोसै थाम्फै दैगोन अबावबा दिनै नोङो दसे सम हारसिं सायथ'नाय आं दसेनो फैगोन दाननो जागोन आंनि खामानिया देलै दे माखारै मावनानै फै दे जेबो खामानि नङा बिनिया मबाइलनि खामानि आं मोनथिखागौ फोजोंसारा फन हराखै खोना बेनिखायनोथ' बोरैबा जाबाय थादों मानसिया दहायनिफ्रायनो बिदिनोथ' खोना आंबो दहाय माबा एसे खोनानाय रखम मोनदों मा गोसथोबाबो नांज्लायलायबाय थायो नामा माथो बिसोरबो एसे एनला नांज्लायबाय थायोलै आब'मोनाबो गुबुनफोरालाय नांज्लायना नांज्लाया नांज्लायो खोना बास्सा बिदिबा आं सिख्ला बुरै जाबाबो गोसथोआहाय रावखौबो बिदि नांज्लायस्लायस्लाय सिंगोलैनो थागोन आंहा नय नोंबो गोसथोगोनसो खोना देनाङो सिख्ला देरबा दै थोआ होनदोंना आङो थोथाराहाय रावखौबो खामानि माव जा उन्दु आजादिनो बेफोराव गाब्र'हैथाराहाय आङो सासेनिया दाबो जायाखै खोना ओंखारनायानो दै नानि जायाखै दाबो दै नानि जाबायना जायाखै फैदो माखारै एसेबां देलायाबाबो जागोन दे नै जाबायानो दहायनिफ्रायनो जाबाय जाबाय बुंगासिनो नै दाहालागै जायाखै जाबाय दे बा एसेबां गोबाव आरो हा सिख्ला मानसिफोरनियालाय एसेबाबो गोबाव जाखायो आरोलै ओंखारनायाव ओमफ्राय आदा आंखौ मोजां नुदोंना सिम्पोलैनो मोजां नुदोंना दे नुदों दे मोजां दख'नाखौ गाननायखाय आंखौ बेरखांखादोंना आदा बेरखांदों दे समायना नुमारदों दे हाथायाव थांनायालाय माथो जाखो मा गसंबाय थाखो नै सासेया मोजां नुदोंना नुवाखै बेखौनो सोंगासिनो आंनियाव आयै आंखौ दख'नाया समायदोंना आंखौ गुफुर नुदोंना नुवाखै आयै मोजां नुदोंना नुवाखै हा नुदोंहाय नुदों मानो नुवा जानो नुमारदोंना आदा आंनो खिन्थु माबासो नांगौ दे दख'ना दामिकनिसो नांगौ दे आंनो सिम्पोल दख'ना नाङा मानो सिम्पोलफोरखौनो मोजां नुयोलै सिम्पोल नायनासो बायना होगोन आं नोंनो दिनै सिम्पोल दख'ना नाङा आंनो सोरबा दुर्गा फुजायाव सिम्पोल दख'ना गानना थाङो नामा सिम्पोलफोरखौसो मोजां नुयोलै फिसा मिथिया आंनो आयै आंनो सिम्पोल दख'ना नाङा आंनो दे जागोन दे फैदो थांसै गोबाव जागोन अबावबा दा आरो साफा साफा दख'नाखौ मोननायानो नङा नोङो बिक्रि थांजोबगोन फिसा थांदो थां माखारि थो सोरनि फन फैलायखौ बिबारिनि नङाथ' आं दङलै रिसिभ खालाया आङो सोरनिबा फन फैबाय थादो फिसा रिसिभ खालायनानै खिन्थाहराखै मानो रिसिभ खालायालै आयै लोगोफोरनिनो जागोन बियो खेबसे रिसिभ खालायनानै बुंबानो मोजां जागोन नामा नङाबा बियो सिन्थाबायसो थागोन आयै आङो फैसानि बेगखौनो लाबोनो बावगारबाय रनाय लायनो थांनि दे थां माखारैलाय थां समायना समायना दख'नाफोरखौ आङो भागोआवनो मोननाय नंला अबावबा मोनगोन दे मानो मोना जानो बारा गोबाव जायाखैना र' गैया दाबो हमला फनखौनो दहायनिफ्राय एसेबां फन खालायबाय खेबसेबो रिसिभ खालाया गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों होननानै बुंनांगौना खेबसे रिसिभ खालायनानै मानो बिदि रिसिभ खालायालासिनो थायो आब' दसे समल' खामानि मावगोन होननाया मा दाबो फैलालै नाया सिमसिगोन बियो र' जासिगोन र' सिमसिगोन नाया आंगे दानिल'सो सारना लाबोनाय नायानो सेवो नामा एसेबां थाब फोजोंसानि फन फैबाय फोजोंसारा आंखौ फन खालायबाय हेलौ मायो मानो एसेबां फन खालायबाय थादों नोङो आइया थायो होनना मिथिया नामा नोङो नोंलाय होनबा मानोथ' खेबसेबो फन रिसिभ खालाया गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों होननानै खिन्थानांगौना बिदि रिसिभ खालायालासिनो थानाङा नोंलाय मानोथ' होनबा बेफोरबायदि बाथ्रा बुङो बेफोरबायदि बाथ्रा बुंबा दुखु मोनोना एसेबाबो नोङो मा आंखौ एसेबो फोथाया नामा आंखौ मानो बिदि बुंबाय थायो नोङो सरि दे आंखौ निमाहा होदो आङो मालाबाबो बिदि बुंला मानोथ' बुङो नोङो बिबारि नों आंखौ मानो फोथायमारा गियो आरोलै सम मालायफोरखौ नुयोना नोङो मालायखौ नुनानै आंखौ बिदि बुंबा जायाना आरो गासैबो मानसिया सेम नङा जाबाय दे गाज्रि मोननाङा सरि बुंबायना आं मालाबाबो बुंला बिदा बुंला आङो सानसेबो दे जागोन दे आदा मा जाखो दे
नै थांसै र' मानि बेगखौनो नागिरना मोनाखैमोन आङो दे फैदो माखारै दे होनबा दोनथ'नि आङो हाथायाव थांनो नागिरदों नानिनो दुर्गा फुजानि दख'ना नांगौनो बेखौनो बायना होनो थांनि र' दे होमबालाय र' दायो फन खालायगोन आं नोंखौ मोनसे बाथ्रा दं आंहा नोंजों बाथ्रा मा बाथ्रा थै आंगिलाय जेबो गेदेर बाथ्रा नङा होनबालाय माथो बाथ्रा खोन्थालाय उनाव खिन्थागोन दे फैनानै दे सना दे दासो गोजोननाय मोनबाय आं गोसोखौ बेसेबा आङो बेखौनो मा सानबाय दङमोन आंलाय सानदोंमोन फोजों सारा आंजों मालाबाबो रायज्लायला होननानै एबारनिफ्राय आङो जेबो बुंला अबावबा आंखौ गारबा मा जागोन आङो फोजों सारा जुदि आंखौ गारो आङो थानोनो हानाय नङा आं थांना थानो हानाय नङा आङो हे इसोर एबारनिफ्राय जेबो बुंमारला आङो जा गिखाबाय आङो फोजों सारा जुदि आंखौ ब्रेकआप होनांगौबा आंनि लाइफआनो सेस जालांगोन आयाबो दाबो जायाखै नामा जाबाय नै थांसै ला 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 खोब माखौबा ला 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 जासोदो दसेनो फैगोन होननानै आधा घन्टायानो जालायलांबाय खोना दे जेबो नङा दे नाया सेवाखै दे आरो थां नोङो बासिनांला थां आं बासिसिगोन हारसिंनो नोङो दिनै जेबो मावनांला आंनो मावजोबगोन आया दहायलाय माथो मानसिया बोरैबा थादोंमोन दालाय माथो बेसेबा खुसिसो नुबायलाय थारमाने कि बुजिबाय आं बाथ्राखौ मा बुजि मोनदों नोंलाय फोजोंसार आदाया दहायो फन खालायाखैमोन खोना बेनिखायनो नोङो बोरैबा मोखां सोम थाबाय थादोंमोन दा आरो खिजानि फोजोंसार आदाया फन खालायबाय खोना आरो बेनिखायनो खुसि आरो नोंहा न है नङालै बिदि थां नोंसोर दुगैथांदो आं बासिगोन दे हारसिंनो नाङा देनाय हारसिं बासिनो सानैबो बासिगोन थाब जानाय रखम सान्दुंआनो थांसिगोन दे थाङा दे दसे थावाबा खिन्थु नाया सेवगौमोन दे सेवगोनसो मायाबा एसेबां मोजाङैनो दङ स्र' स्र'नो दे बासिदो माखारै दै सेवगोनलै सेवजानो गिसिबाय आङो